Sampai dah. Sampai dah. Hai kenapa ya nang video? Hai kenapa ya? Hai ini rồi. Ayo. Đừng lấy con trẻ, chú mắt con lắm này. Hai, thôi để hai. Hai. Sorry. Sorry. Ayo. Không mẹ. Đem vào để. Ấy ai cứ thằng ai cứ thắp con cắt là vương thằng. Thấy không? Cứ biến gồng chim năng nè. Sorry. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रिफुंखाय YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आं माने आंल' नङा, हिमानसिबो दं। हिमानसि बिमा जाहामुतु जोङो हाबायावहाय थांनो नागिरदों। हाबाया सोरनि नोंथांमोनाबो एसे मिन्थिनो हागौ, माने सोरबा सिनायनो हागौ आरो बेबो आंनि ब्लगाव गेजेर फैयो। दैफाङाव आरोना नमिता होननाय नाम। बिस्रा माबाजों बिबैजों जोंहानि नैबे मुतुलाहानि आबौजों माबा जायो, बिदा ओमफ्राय बिनानाव जायो आरो। ओमफ्रायथ' हाबाया बिना गाबोन दानगोन, ओमफ्राय दिनै बिस्रानि न'निफ्राय लांगोन आरो हौवानि न'खराव। ओमफ्राय दा जोंबो न'निनो जाहैबाय नालाय एसे लेंहरदों। ओमफ्राय दा जोङो थांनो ओंखारबाय, बेखौनो एसे ब्लग भिडिअ लालांसै आङो। जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। नै हिमानसिया आंखौ भिडिअ लानायखौ होसोथिंगासिनो। हाय खुलिनाङा मब्ला बायगोन दि मब्ला बायगोन। मोजां खिथा मोजां खिथा। सोर थांगोन खिथालाय? दे खिथा। आयु मामा ओमफ्राय थां आं आयंखौ अं होनना बुङो बिनिया। आं अं मामा गोलैगोन दे गोलैगोन। रेवनाय आं नोंजों खारफानानै। नै हिमानसिया भिडिअ लाथ'नोसैनो, मबाइलखौथ' आंनो होला बियो। दे मोजां रायलाय नोङो। Sorry होनलाय। Sorry I love you Sorry आबेव I love you आबेवसो नोंना। दे मोसानोसै। गुवाहाटी सारियालि मोसानो माया गय बेबादि मोसानो माया kita ada dengan हाबा जाथावथाव। नै जोंना हिन्जाव गोदाननि गिफ्टआ बेनो पार्पल कालारनि दख'ना। बियो माने पार्पल कालारखौ मोजां मोनो होननानै आं एसे मोनथियो, बिनिखायनो पार्पल कालारनि लाबाय। बांद्राय आगर इदि मोदान फबनायबो लायाखै, ओरैनो सिम्पोल मा होनो सिम्पोल आरोना आगरा। नै बोरैबा नायबा नुयो बोरैबा नायबा नुवालाय। बारा ब्रेवखौबो मोजां मोना नालाय बियो, एसे सिम्पोल मोजां मोनो, बिनिखायनो सिम्पोलखौनो लादों आरोना। नै केमेरायावसो माबादि नुदोंथाय, खिन्थु मोगथाङाव बिराद मोजां जोङो आरोना। नै ओमफ्राय बिनि फास्राया नैबे फास्रा पार्पल कालारनि, ओमफ्राय ब्लाउसआ नैबे। मानसिजोंलाय समायगोन साइज नुदों आङो दख'नाखौ नायनानै। ओमफ्राय बिनि अनगायैबो माबाबो होनो नागिरदों, बेखौ माने आं बायदों आरोना दख'नाखौ। ओमफ्रायो जोंहाया मैयाबो थांनानै फैबाय, इसोरो माखौबाफोर होबोखो ना माखो मिथिला, खिन्थु माबाबो हरबावदों आरोना, सनानि नाफुल फिसा हरदों। ओमफ्राय इसोर मैया थांनानै फैबाय नालाय, ओमफ्राय दिनै जों लांफासिगोन आरो। ओमफ्राय बेखौ आं होसिगोन आरो हिन्जाव गोदाननो।
हाबाथिलियाव बैथिसो हिमानसि बैथिसो रायदों आं Mari. Na'wहाय रावबो गैया नालाय नै काला बन्द खालामनानै गालांसै आजिखालिनि जुगहाय सिखावनि जुग बिनिखायनो माबासो गारियावनो दोनजागोन माथो सारिया मानसि जागायबायानो नोंना ख्रेब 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 जागायबाय ए नै जोङो गारि गाखोबाय थांगासिनो ओमफ्रायो हिमानसिया नै ख्रेब ख्रेब जालांगासिनो आरोना लामा लामा न' हिमानसि न' ओमफ्राय नै जोंहा मुथुआ माखौ बुंगोन नामाथाय मुथु जेबो हाबा जानो थांगासिनो दङ दे बुं मानो बुंला बुंनांगौ बुंमारला होमबा दे जेबो बुङाबालाय बुंलासै आरो न' नै जोंना सनाया नाखाफुला गारियाव माबा गारि खारनायाव लानायखायनो बोरैबा होनदों मावनायनो जोङो हाबा लागोआवथ' सहैयाखै ओमफ्राय नै बियो न'आ जोंहा माबानि बिबोनांनि मुथुनि बिनानावनि न' आरो ओमफ्राय बिसोरबो जोंजों थांफागोन नालाय हनै देलायगासिनो ओमफ्राय इसानाव दसे हाबदों आरोना थांफागोनखाय लानानै थांफानोसै आरो बिसोरनिफ्रायथ' बारा गोजान नंला खाथिसै बिसोरनियाबो दैफाङानो गोलैयो खिन्थु बिसोरनिया दैफां गांगमाखा आरो ओमफ्राय बिसोरनिया दैफां फाख्रिबारि खाथिसो 1 किल'मिटारसो गोजान जागोन ना 2 किल'मिटार 2 किल'मिटारसो गोजान जागोन आरो ओमफ्राय थांसै ओमफ्राय नोंलाय आइखौ हाया गोलैगोन बोरैबा Mama ơi, mama. Ayo. Ini sekalian apa ya? Tuh. Ranggreo na mana ha? Oh, ranggreo. Kainani dinnayo. Ini hotel price. Mau be songgreo. Pokoknya jalannya kemana sungban coba. Nunggu laut ini langsung gede mas. Mana? Nunggu laut tangerang. Sari lego, beli dinner. Sari lego. Sari lego.
4 लाखआव गोलैबाथ' मोजांसो मबाइलावनो जादोसो मा खबर मासै रानग्रायाव नामा जेरावबो दे जागोन जागोन बिनानावनि हाबा जानो फैदों बिफां फाख्रिबारियाव बिराद गोथाव आइटेम जानायखौ जागायहांबाय नै जोङो आरो दा मोनायाव खनसे जाबावगोन होगोन ना होआथाय आइ मा जादों ना जायाखै जादोंमोन जादों मा होनो औ आच्छा एबार जोंनि चेनेलाव नोंसोरखौबो नुसिगोन आरो बिखाया आंनि गावो नोंखौ लानानै दा बावगारलां नों आंखौ समायना नोङो आंनि जिउनि रसे Bidai.